Hello guys, welcome to channel to welcome दायो नोंथांमोनखौ आङो बिराद मोजां एकदम लेटेस्ट कालेक्शन देखायनोसै सिल्क पैक नैया बेनो जाबाय बेयो बे जाबाय लोगोफोर जा सफैदों सिखिरिनि लोगोफोर ओरैबायदि प्रिमियाम क्वालिटी फैदों आरोना एबारे नैया सिखिरिनि तो भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो नोंथांमोना मिथिगोन आरो एकदम मोजां आरोना लोगोफोर नैया फार्स्ट अफ अल नोंथांमोनखौ आङो सिखिरिनि टेगखौ देखायनोसै निया अरिजिनेल ब्रेन्ड आरो बियो ना सिखिरिनि नैया तो सोरनो नांगौ थाबैनो लांफैदो निया जोंनि एमएम स्टोराव मोनगोन ओमफ्राय नोंथांमोना मेसेज हरबा रिप्लाय एसे लेटबो जानो हागौ गाज्रि दामोन बाबु मोनबाय नालाय बाबुदों एसे बेस्थ' थानांगौ समखौनो मोना बिदि आरो दसे वेट खालामनाबाबो अर्डारखौ लाबानो जाबाय लोगोफोर निया आंनि अनसुलि कास्टमार नोंथांमोन नैया नायदो नोंथांमोननि थाखाय जा हायो बेखौनो स्पेसियली लाबनो आं नाजागोन नोंथांमोना लाबानो जाबाय निया बिराद मोजां बियो निया सिल्क पैक लेटेस्ट बेबो नैया दासो खुलिखादो दासो आनबक्सिं खालामदों आङो गासैखौबो आनबक्सिं खालामनानै नोंथांमोनखौ देखायनोसै आं ना माबाखौ सिखिरिनि बियो दख'नाखौ नैया जि मोजां बिराद मानसि बिहरना दोङो लांफैदोल' दायो निया नायनानै निया नाय बिराद समायना ना लोगोफोर नोंथांमोना गानबानोथ' आरो बेरखांगोन निया तो सोरनो नांगौ थाबैनो लांफैबानो जाबाय पुरा सिल्क पैक आनबक्सिं फाइनली 1 2 3 निया निया ना सिखिरिनि बेबो गासिबो बे भिडिअ सिखिरिनिखौनो नुजोबगोन नोंथांमोना स्क्रिनाव थानाय नाम्बाराव अर्डारखौल' हरदो वाट्सएपआव मेसेज खालामदो आरो जायनि इम्पर्टेन्ट बियो कल खालामदो आरोना लोगोफोरनिया किसुमाना आरो वाट्सएपखौ फोथाया नालाय किसुमाना हरगोन ना हरा सानलायलायो पेमेन्ट खालामनायनि उनाव तो बिदि जाखाया फुल गेरान्टि मोनखागोन नैया सिखिरिनि ओरैबायदि मोजां निया आगरफोरखौ नाय एसे मबाइलाव बोरैबा नुनो हागौ रियेलाव एकदम पूरा हिटखा आनबक्सिं निया लेटेस्ट डिजाइन आगर फाइनली या नायदो बिराद फ्रेश कालेक्शन सफैदो लोगोफोर थाबैनो फैदो नोंथांमोना भिडिअआ दिनै होयो नोंथांमोना नायो सप्तासेनि उनाव होनबासो अर्डार खालामबाय थायो जोबनाय समावसो तो दिनै नाय दिनै बियो नैया 20 बेसेबां दिनै 25 दिनै 25 डेटआ बे दिनैनि भिडिअ आरो नाया दायो आं दसे उनाव आपल'डनो होगोन जि मोजांनिया नुबायना ओमफ्राय फास्राखौ लानोसै डेटआ जाबाय दिनै 25 आव बे भिडिअखौ आं आपल'ड होगोन तो नोंथांमोना डेटखौ नायनानै बिहरबानो जाबाय आरो स्टकआव थाबाथ' मोनगोन थाबैनो अर्डार खालामदो जायनो नांगौ बारा गोबाव खालामनाङा नैया जि मोजां नुदों आरो लेटेस्टखा नैया लांफैदोल' समायखानाय ना लोगोफोर नैया हिटखा ओमफ्राय फास्राखौ लानोसै नैया फास्राखौ लानाय लोगो लोगो आरो नोंथांमोना आरो मोजां नुलायगोन नैया पूरा क्लियार ना फास्राजों दख'नाजों निया लांफैदो नैया लोगोफोर बेखौथ' आं देखायखाबाय दाल' नैया तो देखायनोसै वाव गुफुराव जि मोजां नुखायोना लोगोफोर पिंक आगर वाव गुफुराव पिंक आगर सोरबा बिबाय थादोंमोन तो सफैबाय निया गुफुराव पिंक जि मोजां नुखादोंफ्रा ओमफ्राय निया माबाया फास्राया नाय बेबो गुफुराव पिंक फुल मेचिं ओमफ्राय ब्लाउसखौ मेचिं लादो बेनिफ्राय थांदो आरो निया
जि मोजां ना लोगोफोर सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामदो नैया बिराद ट्रेन्डिंआव दङमोन गोबांनिनो भिडिअ रिल्स नुदोंमोन आं बे दख'नाखौ गाननानै थ' बेयो एगेन सफैलायबायनिया फुरा ट्रेन्डआव दङ आरो बे दख'नाया 2 पिसल' फैदो सोरनो नांगौ थाबैनो लादो नाय जि मोजां माबायाखौ नाय आगरखौ नाय वाव हिट ना लोगोफोर निया लांफैदोल' निया ओ माय गॉड बेथ' आरो पुरा बेरखांनायनिया गाननाय लोगो लोगोनो निया ओमफ्राय फास्राखौ लानोसै आङो वाव सोरनो नांगौ वाव थाबैनो लांफैदो निया आरो सोर एड्रेसखौ मिथिया उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खैराबारि गान्जा सकआव जोंना स्ट'रा निया एसे फिसा सकआव आरो जोंना खैराबारि मेन टाउनावबो नंद्राया मेन टाउननिफ्राय एसे फैनांगौ गरेस्वर थांनाय लामायाव पेट्रल पाम्प मोनसे मोनगोन इन्डियान अइल बे इन्डियान अइलखौ बारनानै फैबानो जोंनिखौ मोनगोन आरो खैराबारियाव साहित्य सभा जानाय खाथियाव साहित्य सभा जानाय जायगायावनो जोंनि दखाना खैराबारियाव जे थांनाय 4 बोसोर 5 बोसोर सिगाङाव साहित्य सभा जादोंमोन नङा बे जायगायाव जोंनि एमएम स्ट'रा नायदो जि मोजां खैराबारियाव नागिरबाय थायो सोरबा उदालगुरि मेन टाउनाव नागिरबाय थायो थ' उदालगुरि मेन टाउनावबो नङा खैराबारि मेन टाउनावबो नङा खैराबारिनिफ्राय एसे फैनांगोन आरो गरेस्वर लामायाव जेराव जोंनि साहित्य सभा जादोंमोन खनसे 4 बोसोर 5 बोसोर सिगाङाव बेयावसो नैया नाय वाव हिटखा आरो नै साननैसो सोरबाफोर फैयोबा कल खालामनासो फैदो लोगोफोर मानोना हथाथनो आं दखान बन्द खालामनो गोनां जायो नैया दायो दखानाव थाग्राबो मानसि मोनथ'वाखै दखानाव थाग्रा मानसि नांगोन आंनो सोरबाफोर मोजां जोंनि खैराबारिनि खाथिनिनो गथ'फोर दोङोबा आंनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय सासे नांगौ जादों नैया बेखौबो आनबक्सिं दखानाव थाग्रा खाथिनिनोब्रा फैनानै 9टाव खुलिफैनाय 6टा 7टाव बन्द खालामना थांनाय बिदि खाथिनिनो गथ' नांगौ आरो गोजाननिबाथ' इमान बिदि सेलारि होनो हाया नङा बुरजा खम आरो ना नैया नाय जि मोजां वाव नैया बेयो एकदम क्राइसिस 1 पिसल' ओमफ्राय फास्राखौ नायनिया निया फास्राया जि मोजां ना 1 पिसल' बियो सोरनो नांगौ थाबैनो फैदो ओमफ्राय नैया लास्ट निया सिखिरिनि लास्ट आनबक्सिं बिनो सोरनो नांगौ थाबैनो फैदो आरो सिखिरिनि दख'नाखौ लांनानै गावखौ समायना खालामफैदो नैया ओमफ्राय नैया फास्राया बिराद साइज ना लोगोफोर नैया वाव प्रिमियाम लुक्स थ' थेंक इउ स' माच दिनैनि भिडिअखौ बयबो नायनायनि थाखाय आरो बयबो अर्डार खालामहर लोगोफोर 76360631070 नाम्बाराव स्क्रिनाव होखागोन आङो एमएम स्ट'र थ' थेंक इउ स' माच खुलुमबाय बयनिसिमबो